ओइ गुवार जालै गुवार जा। हा बै नों रायस'नाय जा नों। ओइ मानसिया गुवार जा। गांनै गांनै गांनै। बिजौजोंसो। खावसे बे खावसे। ओरै खावसे खावसे। अ अ र' र' र'। हमनो हो हमनो हो ओइ हमनो हो। बिदि हमो। ए सोरनाव बांसिन दङ? ओइ गेजेराव हम, गेजेराव हम, गेजेराव। ओइ मेदाल थरबा लांगौ, मेदाल लिनोल'। ओइ अफोर। ভালকে থর, ভালকে থর। ओइ रायसन रायसन ओइ। र' र' ओइ र' रायखांग्रोदो। निमा शेर्पा, निमा शेर्पा। निमा शेर्पा, निमा शेर्पाजों आरो नैबे सान्थि, सान्थि। शान्ति, शान्ति ब्रह्मजों दिनैनो रायजोनि गेजेरावनो मे दाननि 2 थारिखनि दिनैहाय बिथां ना रायजो राजानि साइकेल महिला कमिटि लानानै बिसोरो गोदोबा मा जादोंमोन? हाबा जुलि जादोंमोन, नाथाय बे कमिटिया समाव बिसोर सानैयाबा मा जालायगोन? दिनैनि दिनाव मंगलबार दिनाव मेनि 2 थारिख खालि दिनै रायजोनि साखि साबोर लानानै मोननै गामिनि भावनागुरि गामिनि, दावधारा गामिनि मोननै गामिनि साखि साबोर लानानै दिनै फाथैलाय बिसि जाबाय। नाथाय बिनि उनावहाय माबाफोर भुल जायोबा गावसोरनि गोरोन्थि जागोन होननानै आरो बिनि गेजेराव रायजोफ्रा दाय दन्द हमनाय जागोन होननानै जाफिनोबा। गेजेराव बाजोबनो माथो अके दं नामालाय? फैयासै नाखि, फैयासै नाखि। मेरे এইটো ইউটিউব চেনেলত যাব, ইউটিউব চেনেল। फार्स्टआवथ' अके एकदम मेडलाव सिरियास দেখুन। बादोंमोन मालाय। लेखा।